खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मागो दमासि फोरबोनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायथि बावनाय 14 जानुवारि 2026 बड'फा हाउस बागानसालि क'क्राझार बिटिआर। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनायखौ आफादनि साफ्रोम बिबानगिरि मावथि आरो समाजनि गासै मेलेमजिबि सानसुमै दिथागिरि मानिनां फोरोंगिरि आंगोनि फरायसा आरो सिबिनां रायजो राजाफोरनिसिम बावहरनाय जाबाय। मिजिंथियो मागो दमासि फोरबोनि गेजेरजों सुबुं समाजाव गोजोन खौसेथि आरो दावगाथाया गोजोर जागोन। फै जों बयबो बर'नि आंगो फोरबो मागो दमासिखौ फालिनानै बर' हारिखौ सोदोमस्रि गोनां हारि महरै सिनायथि होनो बे बाथ्राखौ बिथांमोननिफ्राय हामलायथि बावहरदों। गुवाहाटी सरोसजाय स्टेडियामाव 10,000 बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थांगासिनो दङ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सिगाङाव। बे समावनो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना टेट क्वालिफाइफोरनि भेरिफिकेसन फोसावदों। बिथांमोननि जेराव सरोसजाय स्टेडियामाव मोसानो थांनाय माखासे बिजाथिफोरा जुदि दङब्ला बिथांमोननि टेटनि भेरिफिकेसना मा जागोन? फैगौ 17, 18 आरो 19 अक्ट'आव जागोन। मख'नो गोनांदि 10,000 बागुरुम्बा मोसाखावरि लाइमोनफोरनि गेजेराव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर थायोब्ला मा जागोन होननानै सावरायनाय जादों। मिथिनो मोन्दों जाय बिजाथिया अनलाइन बिटिसि एलपि टेटनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ बिटिसि ओनसोलनि बिजाथिफोरनि थाखाय फोसावदों। फैगौ 17 जानुवारि खालाराव रेजिस्ट्रेसन आइडि एलपि 0003 निफ्राय लानानै एलपि 04142 सिम, 18 जानुवारि खालाराव रेजिस्ट्रेसन आइडि एलपि 04148 निफ्राय एलपि 08348 आरो 19 जानुवारि खालाराव रेजिस्ट्रेसन आइडि एलपि 08352 निफ्राय लानानै एलपि 13069 सिम खालामनाय जागोन। बिटिसिनि बायजोनि बिजाथिफोरनि थाखाय फैगौ 20 जानुवारि खालाराव रेजिस्ट्रेसन आइडि एलपि 00018 निफ्राय एलपि 13053 भेरिफिकेसन जागोन होनना मिथि मोन्दों। बावैसो सिगां भारतारि आर्मिया अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै गोदान खौरां फोसावदों। भारतनि आर्मि चिफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा मंगलबारखालि पाकिस्ताननो मोनसे खौरां दैथायहरनानै बुङोदि अपारेशन सिन्दुरआ दासिमबो सोलिगासिनो दं आरो अपारेशननि जायखिजाया गाज्रि खामानिफोरखौ नांगौ बादियै सामलायनाय जागोन। अपारेशन सिन्दुरनि बागै आरोबाव बुंबावनाय बायदिब्ला भारतनि गोजोन थासारिखौ हेंथा होनो थाखाय सिमा बारनानै फैनाय उदखारिफोरनि हेंथायै अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं। बे बेलायाव जों गोबां खारिथि बुथुमगासिनो दं। अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै आरोबाव बुंबावो, बे 88 घन्टानि गाग्लोबनायनि समाव जों एयार फर्सखौल' नङा ग्राउन्ड फर्सखौबो पाकिस्तानखौ आबुङै फोजोबस्रांनो थाखाय थियारि खालामदोंमोन। बेनिखायनो भारतखौ गोरलैयै लानाङा, बेनो साबसिन। भारतनि सिमायाव पाकिस्तानजों आवग्रिजानाय ओनसोलफ्राव दासिमबो केम्प दं। भारतनि आर्मिया बेफोरखौ नोजोर होगासिनो दं। गोनांथि जायोब्ला जों बेनि सायावबो राहा लागोन। मख'नो गोनांदि जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा आरोबाव बुंबावोदि जोंनि खारिथि बादिब्ला 8सो केम्पफोरा दासिमबो एक्टिभ जानानै दं। बेफोरनि गेजेराव 2आ हादोर गेजेरारि सिमानि उल्था आरो मोनद'आ लाइन अफ कन्ट्रलनि उल्था। बेफोर बादाफोराव दासिमबो मोनसे नुजाथिनाय दं। जों बिसोरनि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। जुदि माबाफोर खामानि मावगोन अब्ला जों जोंनि थांखिफोर बादियै खामानि मावगोन होनना बिथाङा बुङो। इराननि थासारिया फिन आरोबाव लासै लासै गाज्रि जालांनो हमदों। थांनाय माखासे सानफोराव रोजा रोजा सोमावसारगिरिफ्रा जिउ गोमादोंमोन। इराननि दैदेनगिरि अयातुल्लाह आली खामेनीनि हेंथायै सोमावसारनायनि गेजेरावनो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ सोमावसारगिरिफोरनि फारसे खुलायै हेफाजाब होनायनि बाथ्रा बुंथिदों। बावैसो सिगां ट्राम्पआ सोमावसारगिरिफोरखौ गावसोरनि दिन्थिफुंनायखौ सोलिहोबाय थानो थाखाय थुलुंगा होनानै बुंदोंमोन दि इराननि हादोर अनफावरिफोर, नोंथांमोना सोमावसारनायखौ लाखिबाय था। जों नोंथांमोनखौ हेफाजाब होनो अरायबो साखाफारा। रासियाया इराननि इसिङारि राजखान्थियाव आमेरिकानि बेबादि नोजोरखौ सोंखारिदों। रासियाया आमेरिकाखौ गोख्रों रावजों हुमखि होनानै बुङोदि इराननि हेंथायै जायखिजाया गोदान रौनिया हुमखिफोरा आबुङै गनायथाव नङा। मख'नो गोनांदि रासियानि फरेन मिनिस्ट्रिया बुंदों दि जुन 2025 आव इराननि हेंथायै खनले खनले गाग्लोबनायनि उनाव
दावराव दावसि सोमजिहोनो बिथांखि लायोब्ला गेजेर सानजा आरो मुलुगनाङारि सोमोन्दोनि थासारिखौ खैफोदाव खोख्लैगोन। मख'नो गोनांदि इराननि रैखाथि हान्जानि आखायाव सा 12,000सो सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जाबाय। बे बाथ्राखौ इरान इन्टारनेशनेल मुंनि वेबसाइटआव फोसावनाय जादों। वेबसाइटआव बुंनाय जादों दि बेयो इराननि गोदान जारिमिनाव जानाय बयनिख्रुइबो देरसिन बुथारग्लुंनाय। इराननि नोगोरारिफोरा दा लामायाव ओंखारबोनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। इरान सोरखारनि हेंथायै गोख्रों बेरेखा दिन्थिनाय जादों। इराननि मोनफ्रोमबो बाहागोआव गोबां साननिफ्रायनो बे सोमावसारनाया सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो इरान इन्टारनेशनेल वेबसाइटआव मख'नाय अनजिमाफ्रा सानखानाय अनजिमानिख्रुइ गोबां गुन बांसिन। रिपर्टआव बुंनाय जादों दि बांसिन बुथारनायफोरखौ रिभलुशनारि गार्ड्स आरो बासिस फर्सआ खालामदोंमोन। इराननि जौसिन दैदेनगिरि आयतुल्लाह आली कामेनी बिथोनाव 8 आरो 9 जानुवारिनि मोनायाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरा बुथारजादोंमोन। बुथारजानाय 12,000 सुबुंफोरनि गेजेराव बांसिनानो 30 बोसोर बैसोनि उन्दै हौवासाफोर आरो हिनजावसाफोर दंमोन। नाथाय बे बाथ्राखौ लानानै इरान सोरखारनिफ्राय जेबो फिननाय होनो हायाखै। मख'नो गोनांदि सोमावसारगिरिफ्रा इराननि क्लरिकेल खान्थिखौ आबुङै सिफायनो दाबि खालामगासिनो दं। 1999 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना हादोराव खुंनाय खान्थि एबा खुंगिरिफोरखौ बोखारनो दाबि खालामबोगासिनो दं। सानफ्रोमबो हेंथा सोमावसारनायनि जाहोनाव इरानाव दावराव-दावसि बांगासिनो दं आरो जौसिन दैदेनगिरि आली कामेनीआ शुक्रबाराव हेंथा सोमावसारनायनि जाथायखौ सोंखारिदों। बे थासारियाव बै समाव जादों जेब्ला मोनसे मख'जाथाव हादोर गेजेरारि बिथिङाबो महर लागासिनो दं। थांनाय माखासे दानफोराव गुवाहाटीजों लोगोसे बिटिसिनि माखासे जायगाफोराव इउनिसेक्स सेलुनाव गाज्रि हाबा मावग्रा खायसे लाइमोन सिख्लाफोरखौ हमनाय बायदिनो फिन आरोबाव मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि मोनसे इउनिसेक्स सेलुनाव माखासे लाइमोनफोरखौ हमनो हादों। जेराव रिपर्टआव बुंनाय जादों दि जायगाखौ मख'नाय जायाखैब्लाबो माखासे स्टेटनिफ्राय फैनानै बे जायगायाव गाज्रि हाबा मावनायाव मुखुब थाफैदों। जेराव आसामनिबो माखासे सुबुंफोरा बे इनाय हाबा मावनायाव लोब्बा दं होनना मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनखौ हमनानै पुलिस बिफाननो गथायबाय। जेराव इउनिसेक्स सेलुनाव लोब्बा थानाय माखासे लाइमोनफोरखौ हमनानै आयेन बायदि साजा होनो थाखाय पुलिसनि आखायाव गथायो होनना मिथिमोनदों। आथिखालाव गुबुन गुबुन जायगाफोराव हाग्रानि मैदेरफोरनि उदखारा सोलिबाय थानायनि गेजेरावनो बिश्वनाथ जिल्लानि जामुगुरि हाटनि थागिबिफोरखौबो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। जेराव गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिखौ नुनो मोनगासिनो दं। थांनाय माखासे साननिफ्रायनो हाग्रानि मैदेरफ्रा फिन आरोबाव बे ओनसोलाव सिगि-सग' खालामबोगासिनो दं आरो रायजो राजाफोरखौ गिखांहोगासिनो दंब्लाबो हाग्रा बिफाना हाग्रानि मैदेरफोरखौ होबथानो थाखाय नांगौबादि राहा लायाखै होनना ओनसोलनि सुबुंफोरा अजद दिखांदों। थांनाय माखासे दानफोरनिफ्रायनो बेबायदि हाग्रानि मैदेरफ्रा उदखार खालामगासिनो दं होनना मिथिमोनदों। बेबायदिनो थांनाय मोनायावबो हाग्रानि मैदेरफ्रा जामुगुरि हाटनि दिबाटला आरो काटुपटार गामिफ्राव गोबां खहा खालामलांदों होनना फोरमायदों। जेराव न'-बां आरो माइ बाख्रिफोरखौ खहा खालामदों। काजिरंगा नेशनेल पार्कनि 6थि एक्सटेनसन ओनसोलनि माखासे हाग्रानि मैदेरफ्रा हरनि समाव आदार नागिरनानै फैनाय दिपाटला गामिनि रतन बुजेलनि न'खौ खहा खालामो। जायनि जाहोनाव गोबां खहा जायो आरो उनाव गंगा टापा मुंनि सासे थागिरिनि मोसौ न'खौबो सिफायो। उनाव हरनि 1 रिंगासो समाव बे मैदेरानो फिन जामुगुरि हाटनि काटुरपटार गामियाव हाबनानै बिरेननाथ मुंनि सासे थागिरिनि माइ बाख्रिखौबो सिफायो आरो गासै गोबांथार कुइन्टेलनि माइखौ खहा खालामो होनना भुगिनांनाय सुबुंफ्रा फोरमायदों। समाजारि बिजोङाव गोसारदों बर'नि खेराइ मोसानाय देंखोखौ लानानै गनायजाथावै फाव दिन्थिनानै मोसानाय। जानो हागौ नोंथांमोनाबो नुनो मोन्दों समाजारि बिजोंनि गेजेरजों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जारा फाग्ला मोसानाया जादों बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय मोनसे रोखोमनि आखान्थि खेराइ मोसानाय। जारा फाग्लाया गावनि बिहामजो मंगलिखौ नागिरना मोनैनि थाखाय खेराइ फुजा होनायाव बिहामजो मंगलिया दौदिनीनि महर लानानै मोसाफैदोंमोन आरो बिखौ बिथा खालामनानै मोसानायानो जादों जारा फाग्ला मोसानाय। नाथाय बे देंखोखौ लानानै माखासे सुबुंफोरा गनायजाथावै फाव दिन्थिनानै मोसानायखौ लानानै गोबां सोंथि दिखांदों। जेराव गोबां गनायजाथावै मोसानायखौ नुनो मोन्दों आरो बेनि सायाव गोबां सुबुंफोरानो अजद दिखांदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि खेराइ सोदोबा बाथौ धोरोमनि आमाय थख्ल'। जानो हागौ खेराइनि गुमुरखौ बाथौ धोरोमजोंनो लोब्बा लाखिनानै गोबाङा गोबां बुंलांदों। नाथाय जों बेखौबो खोनाबोदोंदि बोराइ बाथौखौनो खरिया बोराइ होननानै गाबज्रियो आरो खरिया बोराइखौ संग्रिनानै बाथौ गिदिं गिदिं मोसानायानो जादों खेराइ मोसानाय।
नाथाय आथिखालाव खेराइ मोसानाया मोनसेल' धोरोमनि बेंखनावल' थायालासिनो बयजोंबो अनसायजानाया थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। नाथाय बेखौबो नोजोर होनाया मोजांदि जाय गुमुरजों खेराइनि दोंफ्रोमबो मोसानाया जोनोम मोनदों बेनि ओंथिखौ जेन रावबो गुबुंले खालामा। बिहु आरो झुमुर मोसानायनि उनाव बे समाव आसाम सोरखारा बर'नि बागुरुम्बा गिदिर मोसानाय हाबाफारिखौ फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सर'सजाय स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन। 10,000 मोसागिरिफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बे हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बेनि थाखाय बिटिसिजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बागुरुम्बा मोसागिरिफ्रा गुवाहाटीयाव रिहार्सल खालामगासिनो दं। बे बाथ्राखौ मिथिनो मोन्दों। हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बिटिसिनि क'क्राझार जिल्लानिफ्रायबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोख्रोङै बागुरुम्बा मोसानानै थामहिनबा बागुरुम्बा मोसानायाव रिहार्सल दिन्थिफुंदों। बेनि बाहागो महरै बिटिसिनि नसुंसेयारि रायजो सोनाब बेंगल आरो नेपालनिफ्रायबो माखासे मोसाखावरिफोरनि हानजाया रिहार्सल हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ 17 जानुवारि खालाराव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव दिन्थिफुंनो थियारि जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि बानजायनायाव बोहैथि दाननि फैगौ 17 जानुवारि 2026 खालाराव बागुरुम्बा दोहौ बिमुंजों बर' हारिनि जारिमिनारि बागुरुम्बाखौ 10,000 मोसाखावरिफोरजों गुवाहाटीनि सर'सजाय स्टेडियामाव मोसाहोगोन। मख'जाथावदि 10,000 मोसाखावरिफोरजों मोसानो गोनां बागुरुम्बा मोसानायखौ भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा नायफैगोन। बेखौनो मैया सर'सजाय स्टेडियामाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' दैदेननाय मोनसे हानजाया दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोरखौ खौरां लाहैदों। थारैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं? माब्लाबा जिनाहारि खालामनाय जाथाय, माब्लाबा जौ जुवानि आड्डा, बेबादिनो गोबां समाजनि बेरेखा खामानिफ्रा सोलिनो हमदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला मोनसे समनि बादि फिन महर लाफिनगोन नामा बिटिसिआ? बर' थुनलाइ आफादनि जथुमावबो जालांनाय लाजिथावना आरो सोंखारिजाथाव जाथायाबो मख'जाथाव। जों मिथिगौ 2000 मायथाइनि उन आरो सिगां बोसोरफोराव जाबोनाय बर'जों बर' दाङाबाजि, गुबुन हारिजों सोमजिनाय बुथारलायनाय, न' सावनाय जाथायफोरा मख'जाथाव। फिन आरोबाव सोमजिदों क'क्राझाराव फिसा दखानखौ इनायै सावनानै सेवहांगार खालामनानै गालांनाय जाथाय। बे जाथायखौ सोर खालामदों बेनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। सोर दुथांफोरा बेबादि खामानिखौ मावखो? मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया थांनाय हरनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा क'क्राझार टाउननि गौरनगराव थानाय कार्तिक नन्दि मुंनि सासे सुबुंनि फिसा पान दखानखौ सावनानै गालांनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों अल बिटिसि बेंगलि इयुथ फेडारेशननि आफादगिरि बिजु साहा बिथाङा। आसामनि गागि देंखो महरगिरि सुदाकान भुपेन हाजरिकानि फंबाय समर हाजरिकाया रुंसारि जाबाय। जेराव महरगिरिया मंगलबार खालि एप्रिलनि 8:45 रिंगायाव उरुखानि सानावनो जोबथाहांबोयो। गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै थानाय हाजरिकाया गावनि जिउखौ देंखोनि थाखाय बावसोमनानै निजारापाराव थानाय गावनि न'निफ्राय बिदाय लायो। साननैसो सिगां बिथांखौ गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव थिसनदोंमोन। बिथांनि सावस्रियाव दसे सम मोजां जानायनि उनाव बिथांखौ न'आव फैफिननो गनायथि होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि 1960 मायथाइयाव गावनि देंखोआरि दावबायनायखौ जागायजेननाय हाजरिकाया आसामनि गोबां सावथुनफोर जेरै बुवारी, प्रभातिर फाखि आरो उपपट बायदियाव रोजाबगिरि महरै बिथाङा बिहोमा होबोदोंमोन। बेयाव मोनसे रुजुजायै आयाम दाजाबदेरदोंमोन। बेबायदिनो बिथाङा गोबां हारसिं आरो जावजा एलबामफोरावबो गारां होदोंमोन। बिथांनि रोजाबनाय माखासे मेथाइफोरा खोनासंगिरिफोरनि गेजेराव गोबां मुंदांखा एबा गोसो बोहोनो हादोंमोन। बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरिल' नङामोन, नाथाय सासे आखा-फाखा बिजिरगिरिबोमोन। बिथाङा आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव खुंजानाय देंखो बादायलायनायाव बिजिरगिरि हानजायाव खामानि मावदोंमोन। गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 38थि थान्दै जख'न्थाइनि गेवलां मेलखौ गरेस्वराव थानाय गोसोखां मुंख्लं सुजित नार्जारि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जाबाय। बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया।
गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लाबावदोंमोन मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि बिनय कुमार नार्जारि आरो ओनसोलनि गोबां सानसुमै दैदेनगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों गेवलां मेला गाहामैनो जाफुंसार जालांबाय होनना मिथि मोनदों। सिखोनाजार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा देग्लाय गाजा गोमजायै खुंगा 34थि बोसोरारि जथुमा हाबाफारि खुंफुंनो थाखाय लाहार फाहार जादों। क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि सिङाव थानाय सिखोनाजार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा देग्लाय गाजा गोमजायै बाथौ मेला लाफानानै फैगौ 21 जानुवारि खालारनिफ्राय लानानै 28 जानुवारि खालारसिम खुंफुंनो थाखाय साखाफारा लोगोसे दिनै बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनाय लानाय जायो होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बे गोथार बाथौ सान एबा खेराइ फुजा फालिनो थाखाय माखासे गोनां आयदा जेरै बाथौ धोरोम सिबिनायाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान, बाथौ धोरोम सिबिनायाव बाथौ गुरुफोर लोगोसे नायखांगिरिफोरनि मावनांगौ बिबान, बाथौ धोरोम सिबिनायाव मायनावफोरनि मावनांगौ बिबान बेफोरनि सायाव मोजांथारै सावरायगोन होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों आफादगिरि सरलकान्त नार्जारि बिथाङा। बेनिखायनो बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जानो गोनां गोथार बाथौ सान आरो बाथौ मेलायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।